हेलो लोगोफोर बरायबाय बड' Gr.4 अफिशियेल YouTube चेनेलाव दा फाइनाली नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनाय प्रसेसखौ दिन्थिनो सानदों लोगोसे एग्जामा माब्रै जागोन बेसेबां कुइसन पेपार थागोन बा बेसेबां नाम्बारिं जागोन आरो टाइमिंआ बेसेबां आरो नेगेटिभ दंना गैया आरो नोंथांमोना मा पेन इउज खालामनांगोन एग्जामाव थांनोब्ला दा बेनि सायाव डिटेल्सखौ लाना फैखादों दा एडमिट डाउनलड लिंकखौ आं नोंथांमोना डिसक्रिप्शनाव होना दोनदों चेक खालामबानो जाबाय नाथाय दायो सिगांनि एडमिटआ श' जागोन दायो गोदानै फैथ'वाखै आरो गोदान एडमिट नोंथांमोना जुलाइनि लास्ट उइकआव मोननाय जागोन दा बिदिब्ला बेयाव गोबां दङ माखासे लिंक दङ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै नायनो हायो आरो लगिन खालामनानै बेनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनानै दा जों बेखायनो फार्स्टआव जों एडमिट कार्डआव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा मा मोनो बेनो जाबाय इउजार नेमाव एप्लिकेसन आइडिखौ होदो बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगिन खालाम आरो बावदोंब्ला फरगटआव नोंथांमोना फरगट पासवर्ड मोनदोंना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंनि मबाइल नाम्बार बार्थडे होनानै रिट्राइभ खालामदो अब्ला नोंनाव मेसेज थांसिगोन आरो आइडिखौ मोननानै नोङो लगिन खालामनानै एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन आरो जेबो गिनांगौ गैया आरो नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय आरो जुदि हाथाराबा नोंथांमोना मा खालामनांगौ राइट साइड खनायाव मोनसे अफिसनि नाम्बार दङ बेयाव नोंथांमोना अफिसनि नाम्बाराव नोंथांमोना बेयाव कल खालामनानै रायलायहरनो हागोन बा नोंथांमोनाहाय माखासे साजेसन बेयाव लाहरनो हागोन स' बेनिफ्राय जों बेक थांनानै एडमिट डाउनलड खालामसै बेनिफ्राय जोंहा एग्जाम थाङोब्ला माब्ला थांनांगौ मा लांफानांगौ गासैखौबो नोंथांमोना गोसो होना नायदो बेयाव नोंथांमोननि इउजार नेमाव एप्लिकेसन आइडिखौ होदो दा बेनिफ्राय जोङो लगिन खालामसै देन लगिन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि एडमिटआ श' जागोन नाथाय सिगांनि डेटआ श' जागोन बेखौ नोंथांमोना गोरोन्थि बुजिनाङा दायो गोदान एडमिट फैथ'वाखै नालाय आरो गोदान एडमिट फैयोब्लाना बेबायदि श' जागोन आरो बेयाव बेसेबांनि एग्जाम जागोन टाइमा चेन्ज जाबाय थ' नोंथांमोना बेलासियावसो मोनदों एग्जामखौ दानिया दा नोंथांमोना स्क्रिनाव नायदो टाइमा बेसेबां दङ स' बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा नोंथांमोना मेक्सिमाम चेन्जआ जानाय नङा बादि मोनदों मानोना सेमावनो थागोन बादिखौ मोनदों गासै 17 सेन्टार्सल' खामोन नालाय सिगाङावनो बेनिफ्राय नोङो मा पस्टआव एग्जाम लिरगोन बेयाव ओंखारखागोन Gr.4 हिसाबै बा Gr.3 हिसाबै दानिया जोंहा मा लांफानाङानो बेखौ जों नायनोसै फैदो दा नोंथांमोना ओरैबायदि लांफानांगौनो एडमिट कार्डखौ नोंथांमोना प्रिन्ट खालामना लांथारनांगोन बेनिफ्राय आइडि प्रुफ नोंथांमोना जायखिजाया पेन कार्ड आधार कार्ड जायखिजाया मोनसे लांबानो जागोन आरो बेनिफ्राय मा खालामनांगौनो स' नोंथांमोना ब्लेक बल नोंथांमोना बल पेनजोंहाय इउज खालामनांगोन जेल नङा दे जास्ट नोंथांमोना बल पेन नोंथांमोना इउज खालामनांगोन आरो गांनै फट'कपिस नोंथांमोना 2 कालारिं फट'कपिस लांफानांगोन आरो एडमिटआव जुदि एडमिटआव फट' थायाबा नोंथांमोना गांसे फट'खौहाय सिथाबना होनांगोन मोनसे ब्लेंक थाखागोन नालाय बेयाव नोंनि फट'खौ सिथाबना होदो अब्लानो एक्सेप्ट जागोन आरो दा बेनिफ्राय मा लांनांगौ मा लांनाङा नोंथांमोना इन्सट्राक्शन्सखौ नायग्रोबानो जाबाय आरो लोगोसे जोंहा माखासे डिटेल्सआ बेनो जे जोङो मा खालामनांगोन स' नोंथांमोना एग्जामनि 1 आवार सिगां एबा 1 घन्टा सिगां नोंथांमोना एग्जाम हलाव सहैथारनांगोन होनना बुंदों जुदि लेट जायोबा गेट बन्द जायो नालाय हाबनो मोननाय नङा 15 मिनिट्सनि नोंथांमोना बेवहाय बुंदों आरो 15 मिनिट्सनि सिगां थ' नोंथांमोना बेवहाय एग्जाम सेन्टाराव हाबनो मोननाय नङा आरो जुदि दा बेखायनो नोंथांमोना मा खालामनांगोन 1 घन्टा एबा 1 आवार सिगांनो सहैनाय खालाम जुदि 15 मिनिटनि जाहां एग्जामनि 15 मिनिट जाहांबानो नोंथांमोनखौ सोनाय नङा होनना बुंदों स' बेनिफ्राय बेसेबां नाम्बारनि एग्जाम जागोननो नोंथांमोननि एग्जामा गिबियावनो नेगेटिभ गैया दे जेबो जिंगासिनं गैया दा नाम्बारा 100नि जागोन आरो टाइमिंआ 1.5 घन्टा एग्जाम लिरनो मोनगोन आरो गासै 50 कुइसनाव थागोन गासै 50टा कुइसन थागोन आरो मोनसे हाबानो 2 नाम्बार एबा 2 नाम्बार नोंथांमोना मोननाय जागोन आरो बेयाव नेगेटिभ गैया रं जाबाबो जेबो नङा गिनांगौ गैया बाट नेगेटिभ गैया बाट नोंथांमोना कारेक्टखौ होनो नाजा दानिया साबजेक्टआ मा फैगोननो बेयाव रिजनिं गैया दे गोबां सोंबाय थायो गैया बेनिफ्राय जिके थागोन इंलिश थागोन साइन्स थागोन बेनिफ्राय मेथ्स थागोन आरो बैफोर कुइसनफोरा क्लास 8 फार्स्ट लेभेलनि स्टेन्डार्ड लेभेलनि दानाय जागोननो माने बारा गोरा दाना आरो Gr.4 हिसाबै 8 फार्स्ट लेभेलनि कुइसन दानाय जागोन दा बेखायनो 8 फार्स्ट लेभेलाव जि फैयो नोंथांमोना कालेक्सन खालामना ला हानाय इसेबां जिके कालेक्सन खालामना ला जेरै आसाम जिके इम्परटेन्ट जायो इन्डियान जिके नेसनेल जिके एबा स' बेनिफ्राय जों इन्टारनेसनेल जिके दा बेफोरबायदिखौ नायनांगोन आरो बेनिफ्राय मेथ्सखौ नायनांगोन नोंथांमोना जेरै इन्टारेस्ट दिहुननाय बेफोरखौ नायनांगोन आरो फिसा मेथ्स फैगोन गोरा फैया बेनिफ्राय इंलिश सेक्सनाव नोंथांमोना ग्रामार सेक्सनबो फैयो नोंथांमोना सेन्टेन्स कारेक्सन फैयो दा जायखिजाया नोंथांमोना इंलिशखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि जिकेआ मोजाङै थादो दा जिकेखौनो बांसिन होनाय जायो आरो दा नोंथांमोना Gr.4 हिसाबै जिकेखौ बांसिन नायबानो जाबाय जिकेआ मेक्सिमाम फैयो दा जायखिजाया बेनोसैमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट इनफरमेसन लाबोग्रोबाय जाहाथे नोंथांमोना मोजां एग्जामबो होयो दा काटअफआ गोजौ थाङो बेनिया काटअफ गोजौ थाङो मानोना बेयाव नेगेटिभ गैया नालाय काटअफआ गोजौ थाङो जायखिजाया 80+ लानो नोंथांमोना टारगेट खालाम अब्ला काटअफआव नोंथांमोना थांनायनि चान्स थागोन